खुलुमबाय बिथारनाव चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानाय सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि जाहाथे भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांगोन। थांनाय 2020 मायथाइनि मार्च दाननि 2 अक्ट'बराव जुलि खालामनानै लांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जुलिनि उनावबो गावनि बिमा-बिफानि न'फारसे फैफिननो गोनां जादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। नोंथांनोबो नांगौ नामा कभिड-19 नि भेकसिन लानाया लाबोनो फोरमान बिलाइ नांगौ नामा? मा नोंथाङा बे भेकसिन लानायखौ गियो नामा? नाथाय फोरमान बिलाइ नांथारगौ। कर'ना महामारीखौ होबथानो थाखाय मिरु सोरखारजों लोगोसे आसाम सोरखारा बे रायजोनि थागिबिफोरनो होदों बेसेन नाङा फारसे भेकसिन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन गामि ओनसोलफोराव नांगौ बायदियै भेकसिन थुनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बेबादि सोलिबाय थानाय समावनो गसाइगाव महकुमानि सिङाव जानानै थांदों भेकसिननि फालांगिरि। एसेबां रां होब्लाबो नों भेकसिन थुजायालाबा फिन खेब होनाय खामानिखौ मावदों। फावरागुरि ओनसोलनि थागिबि फारुल इस्लाम मुंनि सुबुङा माखासे गोनांसिमान कभिड-19 भेकसिन सेन्टाराव डाटा एन्ट्रि आफाद महरै मावगासिनो दं। फारुल इस्लामआ बे समावनो भेकसिन थुग्रा हानजानि फारुल इस्लाम मुंनि सुबुङा खाबु लानानै खालिदास मनि, 19 बोसोर बैसो मुंनि हिनजावसा सानै भेकसिन थुवालाबा सार्टिफिकेट होनायनि खामानिखौ मावनो लायो। नाथाय गामिगोरा आरो थागिबिफोरा सुलुं मोननानै फारुल इस्लामखौ हिनजाव सानैखौ भेकसिन थुनो लाबोनानै थिननो थाखाय हिनजावसाया गैयैलाय लाबोनो हाया जायो। उनावहाय थासारिया गाज्रि जानायनि गामिगोराया साखाफारा अनुप हलनि आइ सि नो खौरां हरो। उनाव मोनैखाय बे जायगानिफ्राय खारखोमायो। पुलिस थानानै जाथायनि सायाव बिजिरदोंमोनब्लाबो फारुल इस्लामखौ हमनो मोनाखै। खौरांगिरिनि गोख्रों नायबिजिरनायाव फारुल इस्लामखौ गावनि भेकसिन सारभिलेन्स ग्रुपनिफ्राय बोखारनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। पिआइटि इन्डियान मुभमेन्ट फालिथायनि भारत भुटान सिमनानिफ्राय दावथारा एस एस बि चेक प'स्टसिम 5 किल'मिटार गोलाव खारनाय हाबाफारि लादों। मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव टिइटि आनजाद उथ्रिनाय जानो हानाय बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार रानदों। मख'जाथाव दि क'क्राझार जिल्लानिफ्राय 144 आरो चिरां जिल्लानिफ्राय 96 जन बिजाथिनो राननाय जायो। बे हाबाफारियाव बि टि सि नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि, मावफुं सोद्रोमा ड निलु स्वरगयारि, उकिल मुसाहारि, दावबायसा बर', अनुप कुमार देब। बेनि अनगायैबो बि टि सि नि खुंथायाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। नरेन ब्रह्मनि बिसि उषा ब्रह्मआ खारखोमानानै दं। नरेन ब्रह्म बिथाङा गावनि बिसि उषा ब्रह्मखौ गावनि गथ' गथायखौ बेंनो नखराव फैफिननो थाखाय खावलायदों। सोरबाफोर नुयोब्ला
खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बार होनानै होदों। बे जानबुं नाम्बारानो जाहैबाय 7896304175 7896304175। बे नाम्बाराव सोरबाफोर खौरां मोनोब्ला खिन्थाहरनो हागोन। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया मैया टकिय' अलिम्पिक 2020 आव देरहासार जानो हानाय लाभलिना बरग'हाइखौ गुवाहाटी उरां गाथोनाव गोजोन बरायदों। जाय बिथांमोना हारिनि एबा हादरनि थाखाय जुजिनानै केस जानानै दङ। बेनिनो बारग' एनडिएफबिफोरनि गासै 274 सानिबो केस उद्धार जाबाय। लोगोसे जायफोरा थाबावदों बिसोरनि केसआ थाबैनो उद्धार जागोन। नाथाय सरकारखौ साबायखर बावग्रा रावबो एक्स एनडिएफबि गैया। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर'। बयजोंबो मिथिसारजानो हानाय मुंदांखा हिन्दी सावथुननि मुलुगनि फावखुंगुर सलमान खानआ अलिम्पिकआव सिलभार मेडेल मोननो हानाय खेला गेलेगिरि मिराबाइ चानुखौ लोगो हमनानै बिथाङा बरायनायजों लोगोसे साबायखर बावदों।